बर'नि गुदि धोरोमानो बाथौ आरो बे बाथौ धोरोमनिफ्रायनो बर'नि रैखाथि सिनायथिया बेरखांदों। बर'नि हारिमुवा बेनिफ्राय जोनोम जादों आरो बेनिखायनो जों साफ्रोमबो बर'आ बेखौ फोथांना लाखिनानै जातिखौ जौगाखांनाय बाथ्राखौ साननांगोन आरो मावनांगोन। दिनै नोलोबारि गौतम दुलाराय बाथौ समाजनि कनफारेन्स बेनिनो दिनै जोबथा सान आरो बे जोबथा सानखालि नुजाथिनायनि गाहाम मोनदों। जिहेथु बर'नि गुदि धोरोमानो बाथौ आरो बे बाथौ धोरोमनिफ्रायनो बर'नि रैखाथि सिनायथिया बेरखांदों। बर'नि हारिमुवा बेनिफ्राय जोनोम जादों आरो बेनिखायनो जों साफ्रोमबो बर'आ बेखौ फोथांना लाखिनानै जातिखौ जौगाखांनाय बाथ्राखौ साननांगोन आरो मावनांगोन। गोजोननाय मोनदों जे बाथौ धोरोमा दानिफ्राय हयथ' 20 इयार्स बा 30 इयार्स जिबायदि अबस्थामोन बे समाव बर'नि बाथौ धोरोमा गोमोरहांमोन। खिन्थु आथिखालाव सानसुमै माखासे फिलसफारफोरनि नाजानाय हास्थायनायाव बे धोरोमा जथेस्थ' डेभेलप जाबाय, मोनसे सिस्टेमाव फैबाय आरो बेखौ मोनसे सिस्टेमाव लाबोनानै दिनै बर' समाजाव बर' जातिनि गेजेराव मोनसे गोगोम खालामनो हाबाय आरो बे जोंनि थाखाय जातिखौ जौगाखांनाय मोनसे मोजां लैखोन। आं आसा खालामदों जे दुलाराय बर' बाथौ धोरोमारिफोरल' नङा, गुबुन गुबुन धोरोमनि सिबिग्राफोराबो बे बाथौ धोरोमनि गेजेरजों बेरखांनाय जोंनि हारिमुखौ फेहेरनानै फोथांना लाखिनो जौगाखांहोनानै बर' हारिखौ जाहाथे गेरेमसा खालामनो हायो, बेनि थाखाय जों साफ्रोमबो खामानि मावनो थाखाय आं खावलायबाय। बे दिनैनि हाबाफारिनि गेजेरजों दुलाराय बाथौ धोरोमनि सुबुंफोरखौ आफा इसोरा आफा बाथौआ आशीर्बाद खालामथों, बोर होथों, देरहासार खालामथों, बेखौनो आं बाथ्रा खालामबाय।